खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर'आ दतमानिफ्राय नमिनेसन होबाय। खाम्फा बरग'यारिया बिटिसि बिसायख'थिनि दावहायाव बाहागो लादों। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि आफादगिरि आरो दानि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'आ 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दतमा बियाबनिफ्राय मंगलबारखालि गावनि नमिनेसन गथायदों। मुं सायख'नाय हानजा सुरनाया मोनसे गिदिर दोहो दिन्थिफुंनायाव सोलायदोंमोन, जेराव रोजा रोजा इउपिपिएलनि मददगिरिफोरा क'क्राझाराव होंगो-दोंगो जादोंमोन। आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआबो हानजा सुरनायाव बाहागो लादों आरो खुंथायाव थानाय बादानि सिङाव खौसेथिखौ दिन्थिदों। समबारखालि बर'आ तामुलपुरनि गयबारि बियाबनिफ्राय गावनि गिबि नमिनेसन गथायदोंमोन, जायखौ इउपिपिएलनि बिथाखौ फुवारनो सोलोजों नाजानाय आरो आगान महरै नुनो मोननाय जादों। बे समावनो इउपिपिएलनि गागि दैदेनगिरि खाम्फा बरग'यारिया देबरगाव बियाबनिफ्राय खारनाय बादायलायनायाव हाबफैयो, जाय दोलोनि गुदि थाखोनि नुजाथिनायखौ आरोबाव बांहोयो। हेफाजाबगिरिफोरखौ बिबुंथि होनानै बर'आ बुङो, बड'लेण्डनि सुबुंफोरा जोंनि जौगानाय आरो खुंथायखौ नुबाय। आं फोथायनाय दं दि इउपिपिएलआ मोनसेल' दोलोनि बांसिन अनजिमाजों गोहोआव फैफिनगोन। मुं थिसननाया गोख्रोङै सोलिगासिनो। बिटिसि बिसायख'थिया ओनसोलारि गोहोगोरा सुबुंफोरनि गेजेराव गोख्रों बादायलायनायनि थाखाय थियारि, जेराव इउपिपिएलआ गोहोआव आरोबाव मोनसे समगान्थि मोननो थाखाय थियारि जादों। नैथि खौराङाव दङ सिलचर देहा फाहामसालियाव नंखाय डाक्टर हमजादों, नायबिजिरनाय सोलिगासिनो। सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल एसएमसीएचआव सासे 23 बोसोर बैसोनि सुबुंखौ गायनेक'लजिस्ट होनना सिनायथि होनानै हमनाय जादों, जाय काछार जिल्लायाव फाहामथाय थगायनायनि आरोबाव मोनसे बिदिन्थिखौ दिन्थियो। हमजानायनि मुङा जादों गनिरग्रामनि मिर हुसेन आहमेद बरभुइया। हमजानायनि सिगां सानथामसिम गायनेक'लजि आउट पेसेन्ट बिफानाव बेरामिफोरखौ आनजाद नायदोंमोन। देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा अजद होखांनायनि उनाव पुलिसआ बिथांखौ हमदों। काछार एसपिआ रोखा खालामो दि मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो बरभुइयाया देहा फाहामसालिनि सिङाव माबोरै खामानि मावनो हादों बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। जानो हाथाव सिंनि सुबुंफोरनि बाहागो लाफानायखौबो नायबिजिरनाय जादों। बे जाथाया सोरखारि देहा फाहामसालिफोराव रैखाथिखौ लानानै बेरामिफोर आरो मावफारियाफोरनि गेजेराव जिंगा सिखांदों। एसएमसीएचनि सामलायगिरि डक्टर भास्कर गुप्ताया बिबुंथि होनो नेवसिगारदों। दान मोनसेनि सिगां गुबुन सासे थगायसुला डाक्टर पालक मुलाकारखौ सिलचरनि गंसे सोरखारि नङि देहा फाहामसालियाव हमनाय जादोंमोन। लारि-लारि जाथायफोरा बेरामिनि रैखाथिनि सोमोन्दै मख'जाथाव सोंखारिनाय आरो जिंगा सिखांहोदों। पुलिसआ गोब्राब राहा लानो खोथा होदों आरो रायजो-राजाफोरखौ फाहामथायनि जोथोन लानाय समाव सांग्रां थानो खावलायदों। थामथि खौराङाव दङ डिप भटार जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो दाबि खालामनानै क'क्राझाराव बेंगली इयुथ स्टुडेन्ट फेडारेसन सोमावसारदों। दुलाराय बिटिआर बेंगली इयुथ स्टुडेन्ट फेडारेसनआ गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय डिप भटार जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों मंगलबारखालि क'क्राझाराव सोमावसारनाय दिन्थिफुङो। बे दिन्थिफुंनाया क'क्राझार जिल्ला कमिटिजों दैदेनजादों आरो सालाकाथि ओनसोलारि आफादजों गोरोबनाय जादों। सोमावसारगिरिफोरा बिजेपि गो बेक, बिजेपि सोरखारजों डाउन आरो अल बिटिआर बेंगली इयुथ स्टुडेन्ट फेडारेसनखौ गोलाव जिउ बायदि स्ल'गान होदों। जथाय आफादा आसाम सोरखारजों बावैसो लानाय केबिनेट थिरांथाफोरजों गोख्रोङै गनायथि जायाखैमोन आरो रायजोखौ बिटिआरआव डिप भटारफोरखौ गोहोम खोख्लैग्रा गावनि थांखिफोरनि सायाव फिन खेबसे सानफिननो खावलायदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ बिजेपिआ बिटिसि बिसायख'थि फोसावदिंनायखौ जागायबाय। पीयूष हाजरिकाया सुबुंफोरनि रंजानाय महरै नमिनेसन दाखिल खालामनायखौ खावलायदों। आसामाव भारतीय जनता पार्टी बिजेपिआ बिटिसि बिसायख'थि 2025 नि थाखाय फोसावदिंनायखौ गोबां गोसो गुदुङै जागायदों।
आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिकाया दोलोनि बिजाथिफोरखौ नमिनेशन बिलाइ गथायनायखौ मोनसे गेदेर रायजोआरि रंजानाय महरै बरनायदों, जेराव सुबुंफोरा गावसोरनि मददखौ दिन्थिनो थाखाय गोबां अनजिमायाव फैदोंमोन। सुबुंफोरनि जोबोद अननाय, बोर आरो फोथायनाया देरहानायाव जोंनि फोथायथिखौ रोखा खालामो। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों, हाजरिकाया बुंदों। बिथाङा बुंबावो दि गोबां सुबुं अनजिमाया राजखान्थिल' नङा, नाथाय बिटिआरआव बिजेपिनि खुंथायनि सायाव सुबुंफोरनि फोथायनायखौ दिन्थियो। बिजेपिआ 31 आगस्तखालि सा 28 बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायनि दान्दिसे उनावनो मुं थिसननायखौ फोसावनाय जादों, जेराव कक्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लाफोरबो दं। बे फारिलाइयाव फारियाव सोजानाय हारिसा, फारियाव सोजानाय हारिसा नङि आरो गेवलां थाखोफोरखौ थान्दैथि खालामनाय रोंग'थि गोनां दैदेनगिरिफोर आरो गोदानै फैनाय सुबुंफोरनि गलायमोन्देर थाखोफोर दं। बिसायख'थिनि मुंदांखा मुंफोरा जाबाय बनेन्द्र कुमार मुसाहारि, पर्बतझरा एसटि, राहुल नार्जारि, जमदुवार एसटि, अरूप कृष्ण दे, फकिराग्राम नन एसटि, रेखारानी दास बर', बागानपारा एसटि, कबिता बसुमतारि, सालाकाटि एसटि, मानस प्रतिम कलिता, दिहिरा अपेन आरो सनजित टांगति, ननै सेरफां नन एसटि। हाजरिकाया बुंदों दि मुं थिसननाय बिखान्थिनि समाव रायजो राजानि फिनजाथाया रोखायै बड'लेण्डआव गोजोन, दिदोमथि आरो जौगाथायनि सायाव बिजेपिनि नोजोरनि सायाव गोख्रों भट होग्राफोरनि फोथायनायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ कक्राझार जिल्लानि मोनब्रै काउन्सिल बियाबाव सा 17 बिजाथिफोरा नमिनेशन बिलाइ गथायदों। बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय मुं थिसननायनि जोबथा सानाव बाक्सा जिल्लानि मोनब्रै काउन्सिल बियाबाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 17 बिजाथिफोरा नमिनेशन बिलाइ गथायदों। फोरबोनि थासारियाव बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि बाथौफुरियाव थानाय बाक्सा जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरा गाव गावनि मददगिरिफोरजों लोगोसे बिसायख'थि मावख'गिरिनो मुं थिसनो। मख'नो गोनांदि जिल्लानि 22 नं कक्लाबारि, 23 नं दिहिरा, 24 नं मुसलपुर आरो 25 नं बागानपारा काउन्सिल बियाबफोराव आलादा आलादायै बिजाथिफोरा नमिनेशन होदों। खौरां मोन्नाय बायदिब्ला 23 नं दिहिरा बियाबाव बिजेपि दोलोनि जानानै मानस प्रतिम कलिता, 24 नं मुसलपुर बियाबनिफ्राय रिदिप कुमार डेका, 25 नं बागानपारा बियाबनिफ्राय आसामनि बारग' मन्त्रि रेखारानी दास बर', 22 नं कक्लाबारि बियाबनिफ्राय रमेन मदाहिनी जानानै नमिनेशन होदों। बेबादिनो 22 नं कक्लाबारि बियाबाव अमखर बर', 23 नं दिहिरा बियाबनि आगस्तास दिग्गा, 24 नं मुसलपुर बियाबनि बिटिसिनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा अनसुमै खुंगुर बर' आरो 25 नं बागानपारा बियाबनि बिटिसिनि बारग' एमसिएलए बनमाली बर'आ गावसोरनि नमिनेशनखौ गथायदों। बेनि अनगायैबो कंग्रेस, एपिबि, पिपल्स पार्टीजों लोगोसे उदां बिजाथिफोरा मुं थिसनदों। द'थि खौराङाव दङ ओइचएसएलसि 2026 अनलाइन फर्म फिलआप सोलिगासिनो। 4 अक्ट'बरआ जोबथा सम थि खालामदों। दि आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड (ASSEB) आ हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट (HSLC) आनजाद 2026 लानाय फरायसाफोरनि थाखाय अनलाइन फर्म आबुं खालामनाय बिखान्थिखौ जागायबाय। आर'जलाइ बिखान्थिया 1 सेप्तेम्बरनिफ्राय जागायदों। मावख'आरि वेबसाइट seva.registration.org आ 4 अक्ट'बरसिम सोलिगोन। फरायसाफोरा 10 अक्ट'बरसिम रां होनायनि चालान बानायनो हायो आरो स्टेट बेंक अफ इन्डिया (SBI) नि दालाइयाव रां होनायनि जोबथा अक्ट'आ 15 अक्ट'बर। अनलाइन चेक लिस्टआव फोसाबनायफोरखौ 20 अक्ट'बरसिम गनायथि होनाय जादों। बर्डआ फरायसाफोरखौ लग इन खालामनो थाखाय गावसोरनि थाखो 9 रेबथुमनाय आइडि आरो पासवार्डखौ बाहायनो बिथोन होदों। जुदि बिसोरो गावसोरनि फोरमायथिफोरखौ खोमाना लाबायब्ला, फरायसाफोरा गावसोरनि सोमोन्दो गोनां जिल्ला एबा ओनसोलारि ASSEB मावख'फोराव सौहैनांगोन। रां होनाया अनलाइन एबा SBI दालाइफोराव चालान जमा खालामनानै खालामनो हायो। फरायसालिफोरखौ बेखौ रोखा खालामनो बिथोन होनाय जादों दि बिखान्थिनि समाव फरायसाफोरनि बेंक एकाउन्टनि गुवारै फोरमायथि होनाय जायो। बेनि अनगायैबो बर्डआ बेखौ रोखा खालामदों दि सासे फरायसानि मुंखौ पर्टेलाव नुनो मोनगोन जेब्ला नम्बर हाबनाय पर्टेलाव इउनिट टेस्ट आनजाद 1 नि थाखाय नम्बरफोरखौ सोनाय जायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।